फैगौ 21 फेब्रुआरियाव गंसे रोजा कार रेली खालामगोन लाइमोन गांखं इउपिपिएलआ। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो राजखान्थि दोलोफोरा गाव गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो हाबाफारि लादों। बेबादिनो इउपिपिएल दोलोखौ साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। इउपिपिएल लाइमोन गांखंनि दैदेननायाव फैगौ 21 फेब्रुआरियाव माजबाटनिफ्राय क'क्राझारसिम गंसे रोजानिबो बांसिन कार रेली खालामगोन। दोलोनि मावथिफोरखौ गोख्रों खालामनो आरो इउपिपिएल दोलोनि गोख्रोंथिखौ दिन्थिनो थाखाय बे कार रेलीखौ लानाय जादों होननानै इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि फुकन लाहारी बिथाङा फोरमायदों। इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि फुकन लाहारीनि मोनसे हानजाया दिनै माजबाटनि इन्डास्ट्रि गेलेग्रा फोथाराव कार रेली जागायगोन थिलियाव नायगिदिंफैदों। बे लाइमोन गांखंनि कार रेलीखौ बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा प्ले अफ खालामनानै होगोन होननानै फोरमायदों इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि फुकन लाहारी बिथाङा। माजबाटनि नैबे मोनसे फिल्डआव जों बे समाव दंफैयो, खारन जोङो सेन्ट्रेल इउथ इउपिपिएलनिफ्राय फैगौ जे 21 फेब्रुआरियावहाय मोनसे मेगा कार रेली प्राय 1000 रेली बे जानो थांगासिनो दङ। बेनि थाखायनो जोङो जे जोंनि रड मेप बेखौ नायनो थाखाय जोङो स्टार्टिं पइन्टखौ बबेनिफ्राय बबेसिम खालामनाय जागोन बेखौ नायबिजिरनो थाखाय बे समाव जोङो फैदों। डिस्टेन्सखौ नायनानै जों बबेनिफ्राय लायोबा जोङो सानसेनि गेजेराव जों मेकआप खालामनो हागोन बेखौ जोङो नायनो थाखाय बे समाव फैदों। आसा खालामदों आङो बे जोंनि मेगा रेलीयावहाय जोंनि लोब लोब लाइमोनफोरा बाहागो लागोन आरो बे इउपिपिएल दोलोनि सक्तिखौहाय ओइदिनखालि जोंनि गासै बिटिआर ओनसोल बा सारा आसामावहाय नुनो मोनगोन आरो बिनि गेजेरजोंहाय इउपिपिएल दोलोआवहाय मोनसे दौ फैगोन आरो फैगौ जे बिधानसभा इलेक्सन 2022नि जे इलेक्सनावहाय जोङो मैखोमै बाहागो लानो थाखाय मोनसे इनार्जि फैगोन। बे मोनसे थांखिजोंहाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। दा बे समाव जोङो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजोंहाय जोंनि कमप्लिट बबे लामाजों जों थांगोन, बबाव जागायगोन, बबाव जोबथाहैगोन बेखौ जोङो दिनै नायबिजिरनो थाखाय फैदों। रेलीयाव गाहायै जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि आगुनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारा आथिखालाव बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि, बिथाङा फ्लेग अफ खालामगोन आरो जोंनि गासै इउपिपिएलनि सेन्ट्रेल नेताफोरा बाहागो लागोन आरो बियो गाहायै बे रेलीखौहाय जोंनि इउपिपिएल लाइमोन गांखंनि जे आफादगिरि राकेश ब्रह्मनि बिथांनि दैदेननायाव बे रेलीया जागोन आरो बिथांनि दैदेननायावहाय इउथ इउपिपिएल हिसाबै जोबोद गोख्रोङै दासिमहालागै खामानि मावगासिनो दङ आरो फैगौ समावहाय जोङो हयथ' बिधानसभा इलेक्सनावहाय खमब्लाबो 15थानि गेजेरावहाय जोङो 10थासिम जोङो देरहानायनि थाखाय साखाफारा जोङो खालामबाय थादों। जोङो आसा खालामदों जोङो थांनाय 2025 मायथाइनि जे बिटिआरनि इलेक्सनाव जों गाज्रि जेनखांनायनि उनावहाय जोंनि वार्कारफोरनि गोसोआव एसे गोसो बायनाय मोनसे थासारि दंमोन। दा जों गासै बे थासारिखौ जोङो नायबिजिरबाय, जोंनि मा खारनावहाय जोंनि मा भुलनि थाखाय जोङो बेबायदि जेननांगौ जाखो। खारना जेबो नङा, बेवहाय जोंनि इउपिपिएल दोलोनि जे वार्कारफोर बा नेताफ्रा खोब बयबो स्ट्रं, किन्तु माखासे फिसा फिसा इस्युफोरनि थाखाय माखासे पलिटिकेल एलाइनमेन्टआ एसे भुल जादों। माखासे कमिउनिटिनि रं मोनसे कनसेप्टआवहाय जों एसे भुल जादों। दा बेखौ गासैबो जोङो बिजिरनानै मोनजोब्बाय। दा बेवहाय ओइबारनि जे बिधानसभा इलेक्सना बिटिसि इलेक्सनाव जेरै जादों बे जानाय नङा। बिटिसि इलेक्सननि थासारिया आलादा आरो बिटिसि इलेक्सननि बे इस्युआ आलादा आरो एसेम्बलि इलेक्सननि इस्युआ आलादा। दा बिनि थाखायनो बिपिएफ दोलोआ एबसलुट मेजरिटि नाम्बार मोननानै सरकार दादों। दा दाखांनायनि उनावनो बिथांमोनहा माखासे कमिउनिटिखौ जेबादि प्रतिश्रुति होनानै जेबादि आसा होनानै बिथांमोनहा भट आदाय खालामदोंमोन, बिथांमोनहा उल्था खामानि मावदों थारमाने। दा बिथांमोननि बे सरकार दायैनि सिगाङावहाय जे मोनसे थासारिमोन, जे मोनसे आसा होदोंमोन, बेखौ बिथांमोनहा सरकार दाखांनाय लोगो लोगो उल्था खामानि मावनायखाय माखासे कमिउनिटिनि मानसिफ्रा
बा माखासे कमिउनिटि जायफोरनाखि जोंनि BTC नि जेसेबां समस्थिफोर दङ बे डेमोग्राफि हिसाबै बिथांमोना फेक्टर बिथांमोना ओइबारनि जे बिधान सभा इलेक्सनावहाय उल्था रल प्ले खालामगोन बेखौ जोङो दा रोखा मोनसे माने सिगनेल मोननानै दङ बिनि थाखायनो ओइबारावहाय जोङो जुदिও UPPL दोलोआ BTC सरकारखौ सालायाखै जों अपोजिशनाव दङ अब्लाबो जे जोङो अपोजिशनाव थानानैब्लाबो जोङो खमसे खम 10था मोननायाव खुनु असम्भब मोनसे साननांगौ गैया होननानै आं सानो खारन दिनैनि जे थासारि बियो बै समावबो जों मोनसे जिनिसखौ जोङो एसे असम्भब जादों खिन्थु बेबो असम्भब साननांगौ बाथ्राबो नङामोन जे जोङो गोरलैयैनो जोङो कब्जा खालामफिननो हागोन जों सानदोंमोन खिन्थु BPA बा एबसलुट मेजरिटि 28था सिट मोननायावहाय जों गोमोदोंमोन खिन्थु फारसेथिं साननानै नायोबा एथ' गोमोथावबो नङा दा बेबादिनो ओइबारावबो BPA बा सरकार सालायसेयावबो बिथांमोना मोनथाम मोनब्रै बा मोनब्रै मोनबानि बारा बारनो हानाय नङा जों अपोजिशनाव थानानैबाबो हयथ' बिथांमोननिफ्राय बांसिन जोङो MLA सिट जों मोननो हागोन जा बे मोनसे दा बिसास दङ खारन दिनैनि थासारिया बेनो